खुलुमबाय आं राकेश रामसियारि नोंथांमोनखौ बड'सा देरहासार चेनेल जाना फिन खनसेबाव आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय। दिनै आं नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों सावरायगोन कभिड-19नि जोहै बे फोस्रावनाय माखासे जनफोर फोस्रावदों बै जननि सोमोन्दै नोंथांमोनजों सावरायगोन। थामहिनबा मोनसे जायगाखौ माबे खोन्दोआव बाहागो खालामदों, जेरै नोंथांमोना मिथिगौ नैबे रेड जन, ग्रीन जन आरो अरेन्ज जन। दा बै रेड जना मा, ग्रीन जना मा आरो अरेन्ज जना मा बेखौ नोंथांमोनजों आं दिनै भिडिअनि गेजेरजों सावरायगोन आरो नोंथांमोननो आङो खोन्थानो नागिरगोन माबे जायगाया बे रेड जनाव गोलैदों, माबे जायगाया अरेन्ज जनाव गोलैदों आरो माबे जायगाया नैबे ग्रीन जनाव गोलैदों। थ' गिबियावनो जों सावरायगोन नैबे रेड जन। द रेड जनखौ माबे जायगाखौ बुंनाय जायो? दा बेवहाय गभर्नमेन्टआ डिक्लेयार होदों रेड जन जायगायाव, जाय जायगायाव नैबे कभिड-19 बेरामनि बा भाइरासनि गोहोमा बारा, डे बाय डे गोदान केसेस ओंखारबाय थानाय जायगाफोर, दा बैफोर जायगाफोरखौ रेड जन होननानै बुंदों। आरो रेड जन जायगायाव बै जायगायाव टटेलि माने जिखुनु दखान सहर गासिबो बेवहाय सिल खालामदों, माने बेवहाय रावबो ओंखारनो हाया, माने टटेलि सिल माने नोङो न'आवनो थानांगोन, न'आव थानानैनो खायसे नों गोनांथि जानाय मुवा बेसादफोरखौबो नोंथां गभर्नमेन्टनि सालायनाय सिभिल एडमिनिस्ट्रेसननि जोहै नोंथाङा मुवा बेसादखौबो बायनानै जानांगोन। दा बेबायदियाव रेड जन। दाना फैदो जों अरेन्ज जन। दा अरेन्ज जना जादों मा, जाय जायगायाव कभिड-19 केसेसफोरा हमना ला क्वारेन्टाइनाव दंमोन साफा सानै, बेनिफ्राय पजिटिभफोरा साफा सानै ओंखारदों, माने बारा हाई नङा, माने गोदान केसेस मोनाखै, गोदान केस जायाखै आरो हाई एलार्टबो नङा बै जायगाफोराव। दा बैफोर जायगाफोरखौ अरेन्ज जन होननानै गभर्नमेन्टआ फोस्रावदों। दा बैबे जायगायाव खायसे गोनांथि जानाय मुवाफोर, दा बैफोरखौ नोंथाङा दखाननिफ्राय लायनो हागोन आरो थांलाय फैलाय खालामनोबो नोंथाङा हागोन उइथ पारमिसन, माने गभर्नमेन्टआ जे इन्सट्राक्सन होदों बै बायदि नोंथाङा थांनानै ओंखारनो हागोन। नाथाय रेड जनाव बेखौ हाया बे, आरो बै जायगायावबो लिमिटेड जा गभर्नमेन्टआ होनाय इन्सट्राक्सन, बे इन्सट्राक्सन फल' खालामनासो नोंथाङा बाहेरायाव ओंखारनो हागोन। खायसे ओरैनो लाबां जाबां ओंखारनायफोराथ' टटेलि बन्द'थार। दाना फैदो ग्रीन जन। दा ग्रीन जन जायगाखौ ओरैबायदि जायगाखौ फोस्रावदों जाय जायगायाव कभिड-19 केसआ मोनसेबो दासिमबो ओंखाराखै बा सासेबो जायाखै बे एरियायाव बा जिल्लायाव। दा बैफोर जायगाखौ ग्रीन जन फोस्रावदों। आरो बै ग्रीन जन जायगायाव जाय एग्रिकालचार सेक्टरनि नैबे आबादारि बिथिंनि जायखिजाया खामानिफोरखौ नोंथाङा बाहेरायाव थांनो खामानि मावनो हागोन बे ग्रीन जनाव। आरो बैहाय नोंथाङा गोसो होनांगोन। दा बेवहाय नोंथाङा खामानि मावोब्लाबो ससियेल डिस्टेन्सखौ मेनटेन खालामनांगोन, ससियेल डिस्टेन्सखौ मेनटेन खालामनानै नोंथाङा खामानि मावनांगोन। आरो गुबुन फारसेथिं बे ग्रीन जन एरियायाव नोंथाङा जुदि खामानि मावोब्ला ससियेल डिस्टेन्सआव नोंथाङा मेनटेन खालामखानांगोन। आरो गुबुन फारसेजों नोंथाङा गुबुन जायगायाव जुदि थाङोब्लाबो नोंथाङा उइथ पारमिसन, माने सिभिल एडमिनिस्ट्रेसना जि इन्सट्राक्सन होयो थांलाय फैलायनि राहा, बेखौ नोंथाङा खालामनांगौ। बे जाहैबाय ग्रीन जन। अब्ला नोंथाङा बुजिनो मोनबाय जानांगौ रेड जन माखौ बुङो, अरेन्ज जन माखौ बुङो आरो ग्रीन जन माखौ बुङो। दाना फैदो जों सावरायनोसै माबे जिल्लाया रेड जनाव गोलैदों, माबे जिल्लाया अरेन्ज जनाव गोलैदों आरो माबे जिल्लाया ग्रीन जनाव गोलैदों, बेखौ जों सावरायनोसै। थ' रेड जनाव दङ गलाघाट, नलबारि, धुब्रि आरो गवालपारा, मरिगाव। गासै मोनबा जिल्लाया रेड जनाव दङ। बे जाहैबाय गलाघाट, नलबारि, धुब्रि, गवालपारा आरो मरिगाव। दा बैफोर जिल्लाफोराव गोबां कभिड-19 केसेसफोरा मोन्दों आरो डे बाय डे साफा सानै ओंखारगासिनो केस। अब्ला बेखौ रेड जन होदों, माने टटेलि बेवहाय सिल जागोन। अरेन्ज जन साउथ सालमारा, लखिमपुर, कामरुप, काछार, करिमगन्ज, कामरुप मेट्र', हाइलाकान्दि, बे गासै सातटा जिल्लाया अरेन्ज जनाव, माने बारा बेवहाय हाई नङा, थेवब्लाबो बे एसे सेन्सिटिभ, माने रेड फारसे थांनो चान्स मोनसे दङ, जायनि जुनै बेखौ अरेन्ज जनाव, माने लिमिटेड केसेसआवल' नोङो ओंखारनो हागोन बेवहाय। ग्रीन जना जादों बे मख'नायनि अनगायै खायसे जिल्लाफोरा नैबे ग्रीन जनाव। थेवब्लाबो नोंथांनो आङो मख'नो सानदों जरहाट, डिब्रुगढ़, बिश्वनाथ, कार्बि आंलं, उदालगुरि, तिनसुकिया, सनितपुर, शिबसागर, नगाव, माजुलि, क'क्राझार, कार्बि आंलं, हजाइ, दिमा, हासाव, दारां, चिरां, चराइदेव, बरपेटा, बाक्सा, धेमाजि। दा बैफोर जिल्लाफोरा गासै नैबे ग्रीन जनाव गोलैदों। आरो मोनसे मख'नांगौ बाथ्रा जे
दाख्लै आसाम पुलिसा मोनसे इन्सट्राक्सन होखादों बे जाहैबाय नैबे समाव नोंथाङा प्राइभेट गारिफोर निजा बाइक स्कुटि स्कुटार जि जा गारियानो जाथों प्राइभेट गारिफोर नोंनि न'खरनि गारिफोर बे गारिफोरखौ बे साननैया 20 तारिखहालागै 20 एप्रिलहालागै टटेलि माने बन्द नोंथाङा लांनो हानाय नङा एक्सेप्ट जाय बिथांमोना गभर्नमेन्टनि खामानि मावो जाय बिथांमोना मेडियानि खामानि मावो बैनि अनगायै नोंथाङा लांनो मोननाय नङा बाहेरायाव गारिफोरखौ बेखौ दाख्लै मेडियानि गेजेरजों बिथाङा फोस्रावदों आरो दासान्दि जोबोद माने स्ट्रिक्टनिफ्राय स्ट्रिक्ट नैबे 20 तारिखहालागै फोस्रावदों आरो 20 खालारनि उनाव खायसे गोनांथि जानाय खामानिफोरखौ जेरै गभर्नमेन्टआ फोस्रावनाय बायदि बेखौ बिथांमोना जायगाखौ माने बे जायगायाव थांनो हागोन बा बेरायनो हानाय बा बे जायगाखौ बाजार खालामनो हानाय बे सुबिदाखौ फोस्रावना होगोन नोंथांमोनजों आं सावरायबाय नैबे रेड जन माखौ बुङो ग्रीन जन माखौ बुङो आरो अरेन्ज जन माखौ बुङो नोंथांमोना हयथ' बुजिना मोन्दों नोंथांमोना जुदि बुजिना मोन्दोंब्ला बे साननैसोआव नोंथांमोनखौ गावनो गावनि न'आवनो थानो थाखाय आङो गुरै खावलायबाय ससियेल डिस्टेन्सखौ मेनटेन खालामनो थाखाय खावलायबाय लोगोसेनो नैबे सप्तासेल' बे सम खोन्दोआव नोंथांमोना गावबा गावनि न'आवनो थानानै गावबा गावनि खामानिखौ मावनानै ला बेखिनिखौनो फोरमायबाय लोगोसेनो नोंथांमोना जुदि बुजिना मोन्दोंब्ला आरो इनफर्मेटिभ बा आंनि जिखिनि बाथ्रा बुंनाय बे नोंथांमोनखौ बुजि मोन्दोंब्ला नोंथांमोना गुबुननो फोरमायनो थाखाय आंनि भिडिअखौ शेयार खालाम गोजोन्थों।